खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 24 मे 2023 बाराय जाबाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावखांनायनि उनाव सासे फरायसुलिया गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सांजुराय गानिरग्राम गामिनि सासे हिन्जावसा गथ'आ मेट्रिक आनजादाव फेल जानायनि जाहोनाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा जाबाय आसमा बेगम। मुस्लिम सिख्ला आसमा बेगमा बर'ख दैमायाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। मैदेरनि उदखारि गामि ओनसोलफोराव मैदेरनि उदखारि मैदेरफोरा माइ आबाद जाफैयो। नाथाय नोगोर सोहोरफोरावबो मैदेरनि उदखारिया बे समाव सोमजिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गरचक ओनसोलाव मैया फुंबिलिनि समाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय दैपेन तुमुं। बे समाव दैपेन तुमुंखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। लखनऊ ओनसोलनि पूर्वांचल एक्सप्रेसवेआव सानै बिसि आरो फिसाया बाइकजों थांबाय थानाय समाव लादाखआव थांबाय थानाय समाव लामायाव थानाय डिभाइडाराव सौदावनानै हरखाबै जाब्रबथाय जानानै सानैबो जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय सुब्रता सान्याल 53 बोसोर बैसोनि आरो पारामिता 45 बोसोर बैसोनि। बिसोर सानै सुबुङा गोदोनिफ्रायनो गावसिनि बाइकजों गोबां जायगाफोराव बेरायबोगासिनो दंमोन। डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरा मानि थाखाय न्याय मोनासै? बे बाथ्राखौ सोंथि खालामनायाव कास्टम बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला दिनै न्याय मोनासै। मानि थाखाय न्याय मोनासै? रां गैयिनि थाखायनो बिथां नखरा न्याय मोनासै। जुदि जोंनि बर'नि आरो ट्राइबेल मिनिस्टारफोरा बेनि सायाव अजद दैखांदोंब्ला बिथां नखरा न्याय मोनगौमोन। बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा खौरांगिरिनि गेजेराव। डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरा दासिमबो न्याय मोनाखैना? आं बेखौनो बुंदों जोंहा बर' हारिया आर्टिकेल 21आ जाहैबाय प्रटेक्शन अफ लाइफ। बे भारतनि नोगोरारि हिसाबै जोंनि बिनि सरकारा बिनि पुलिस प्रशासना जोंखौ रैखाथि होनांगौ 24 घन्टानि गेजेराव। माने 24 घन्टाबो सान हर जोंखौ रैखा होनो नांगौ। नाथाय जाय पुलिसफोरा जोंखौ नेनो नांगौ बिथांमोनहा जोंहा सन्देह दङ। बर'नि बेसेबां सोमावसारनाय जादों। माने बे बर'नि सोमावसारनायखौ फरेन देशनिफ्राय फैनानै जोंखौ गावथाराखै। जोंनि पेरामिलिटारिया जोंनि नागरिकफोरखौनो गावथारदों। दानिया गोबाव जोंहा सम फेक एनकाउन्टार जादों क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव। दा बे फेक काउन्टार जानायफ्रा जों न्याय मोनाखै। बेबायदिनो डिम्बेश्वरनि नखराबो दिनैसिमबो न्याय मोनाखै। आसाम सरकारा जोंनो बर'खाय न्याय होआखै। आसाम पुलिसा जोंखौ गुबुन नोजोरजों नायो। जोंहा बेयाव सन्देह दङ। दा ओंखायनो जोंनि आयेनखौ जोङो बायनो गोनां जायो। दा ओंखायनो भारतनि आयेनखौ बायनो गोनां जादों जायनि थाखाय जों न्याय मोनाखै। डिम्बेश्वर मुसाहारिनि नखराव फैसा गैया उखिल लानानै कर्ट केस होनो थाखाय। ओंखायनो फैसा गैया ओंखायनो न्यायखौ मोनाखै। बिथांजों रावबो बर'नि एमएलए मन्थ्रिफोरा लोगो लाफायाखै। दुखुनांथाव बाथ्रा। माहारियारि आफादफोराबो बिनि सोमोन्दै खोथा बुङाखै। बिनि थाखाय खोनासङाखै। ओंखायनो जों नाथाय सानसे बेबादि जागोन जाय बर' मानसिफोरजों अयनाय खालामदों बिथांमोनखौ भारतनि न्यायआ बिथांमोनखौ साजा होगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।